थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि दैमु नोगोराव गाजा गोमजायै खुंजागासिनो दं बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा। बोसोरारि जथुम्मानि दिनै 3थि सान। दिनै 3थि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो मान बावनाय बायदि हाबाफारिया मावफुंजायो। दिनैनि फुंबिलिनि हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो। मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर'आ आरो बर' थुनलाइ आफादनि बिबान रुजुननानै खामानि मावलांनाय रुंसारिफोरनो बिबार बावजेनो आफादनि लेङाइ आफादगिरि नीलिमा बसुमतारिया। मख'जाथावदि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि नाजानायाव जथुम्मानि साखाथियावनो 25 लाख रां खरसा खालामनानै बानायनाय बर' थुनलाइ आफादनि अन्थाइ खाम्फाखौबो दिनै फुंबिलिनि समाव बेखेवो। दिनैनि फुंबिलिनि हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेतारि कनिन्द्र बसुमतारि, आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय बाहागो लाफैनाय थान्दैफोर, नेपाल, सोनाब बंग, बांलादेश, मेघालयनि बर' सुबुंफ्राबो बाहागो लाफायो। डिमाकुसिनि दैमु नोगोराव खुंजाबाय थानाय बर' थुनलाइ आफादनि बे 64थि बोसोरारि जथुम्मानि गाबोन जोबथा सान जागोन। गाबोन जोबथा साननि गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लागोन। बोसोरारि जथुम्मा हाजोनि खोला हायेनाव उदालगुरिनि सोनाब फैलाव हालामा सोरगिदिं निजोमै बोहैदों दैसानि फुंखाफोर। जिब्रैथि बोसोरारि जथुम्मा हारिनि सिनस्रि बर' थुनलाइ आफादनि दैमु नोगोर डिमाकुसि फैदो फै बयबो मिनि खुसि। जिब्रैथि